खुलुमबाय दिनै बयबो बर' रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिम आंनि गिबियाव आंनि खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनैहाय आङो जि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद आरो लोगोसे मा होनो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो बेखौनो मदद होनाय जे बिटिआर सरकारा जे मदद होनानै दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महोत्सव जानो थांगासिनो दङ आरो बे बड'लेण्ड महोत्सवनि बागै आङो दिनै बयबो रायजो राजाखौ प्रथम खावलायगोन जोङो जि हायो बाहाय बाहागो लाहैनांगौ, हानायफ्रा बाहागो लाहैनांगोन आरो बेखौ जों गाजा गोमजायै जाफुंहोनांगोन। आरो बेजों लोगोसे आंहा फोथायनाय दङ जे बे बड'लेण्ड महोत्सवनि गेजेरावनो जोंहा बर' थुनलाइ आफादनि जे मोनसे 63थि गायसनथि सानाबो बेयाव हाबफानानै दङ आरो बे बर' थुनलाइ आफादनि 63थि गायसनथि सानखौ जोङो गाजा गोमजायै फालिनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइनि बागै जौगासारनायनि बे हाबाफारि जागोन। खारन जों मिथिगौ बे हाबाफारियावनो भारतनि मान होनो गोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेयाव नुजाफैगोन। बिथांनि नुजाफैनायजों जोंनि बे हाबाफारिया निस्सय मोजाङै जाफुंसारगोन आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा लोगोसे हारिमु आफाद जोङो बेखौनो लुबैबाय थादों जे जोंनि बर' बिजोङा दिल्ली बायदि इउनिभार्सिटियावबो मोनसे साबजेक्ट हिसाबै थिसनजानांगौ, टेट बायदियाव थिसनजानांगौ। बेफोरबायदि डिमान्डआ बे महोत्सवआव भारतनि प्रधान मन्त्रि फैयोबा बेनि जे मावफुंहैनाय बियो साबसिनै जागोन होननानै आंहा फोथायनाय दं। आरो बिथाङा फैनानै जोंनि बे महोत्सवआव फैयोबा जोंनि बे हारिमुखौ जौगाहोनायाव आरो जोंनि बे उत्सवआव बियो मोनसे मानदान्दानि जागोन आरो बे गोजौ मानदान्दानि गेजेरजोंनो गुबुन सुबुंफोरा बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों बिनि सायाव एनालाइसिस होयोबा आरो बियो गोजौसिनाव थांगोन होननानै आं साननाय दं, फोथायनाय दं। सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुंजागोन बड'लेण्ड महोत्सव? दा बे बड'लेण्ड महोत्सवखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों 15 आरो 16 नभेम्बर 2024 मायथाइयाव। दा बे साननैनि हाबाफारियावनो जे जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनायनि थाखाय बे मोनसे गोनांथार महोत्सव जागोन होननानै आंहा फोथायनाय दं। फारसेथिं बिटिआर सरकारा मदद होनानै बे हाबाफोरखौ जाफुंसार खालामनो नागिरदों, मा साबायखर बावगोन बिथांमोनसिम? दा बिटिआर सरकारा बे जे महोत्सव, बे साननैनि खुंजानो गोनां महोत्सव बेखौ मदद होनाया बेयो जोबोद बाख्नायथाव। खारन जोंनि हारिखौ जुदि मास्टार रेस खालामनांगौबा, बड'फा उपेन्द्रनाथ बुंलांनाय बायदि मास्टार रेस खालामनांगौबा मोनफ्रोमबो फिसा बाहागोफोरानो जाफुंनांगोन आरो दिनै बे गिदिरथार जे महोत्सव, बे गिदिरथार महोत्सवखौबो दिनैहाय बिटिआर सरकारा मदद होनायनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइया जुदि गोजोरथि जायोबा बेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर'खौ मास्टार रेस दानायनिबो मोनसे हाबाफारि होननानै आं सानो।